हेल' लोगोफोर बे समाव मोनसे गोदान भिडिअ लाबोदों आरो बे जाहैबाय एसे एबा रनसाय लिरनाय आयदा बिजाब बाख्रि एबा लाइब्रेरिनि सायाव क्लास 8 to 12 जागोन जायफ्रा क्लास 10 नि बिथांमोना लिब बिहरदोंमोन कमेन्ट सेक्सननि गेजेरजों बेखायनो बेखौ बानायनाय जादों मानोना बिथांमोना बुंदों जे बिजाबाव माने प्रस एबा रायथाइ हिसाबैसो थायो एसे बुकआव बेनिफ्राय बेखौ दानि 8 मार्क्सनि लेभेलाव बेखौ लिरजोबनांगौआ बेयो माने जाथावना नङा आरो बेयो टाइमबो थोआ आरो जाथावखायाबो बेखौ जोङो नट टाइप हिसाबै लानांगौ दा बेनि थाखायनो नोंथांमोननि सिगाङाव नैबे भिडिअखौ लाबोनाय जादों आरो बेखौ नोंथांमोननो फुरायै बुंना होनाय जादों दि बेखौ इन्टारनेटनि गेजेरजोंनो फ्राय इंलिसनिफ्राय बर'आव ट्रान्सलेट खालामनानैल' होनाय बायदि जादों दा बेखायनो बियो गथ'फोरनि थाखाय साबजाथाव जागोन होननानै आं बेखौ बानायनाय जाबाय नोंथांमोनहा बेखौ बर' बिजोंजों मोननाय जागोन दानिया फैदो गोबाव खालामाजासे फरायलांदिनि बेनि PDF फाइल लिंकबो डिसक्रिपसनाव मोनगोन बेजों डाउनलड खालामनानैबो लानो हागोन दा बिजाब बाख्रि लाइब्रेरि एबा बिजाब बाख्रिया मोनसे जायगा जेराव गोबां बिजाबफोर आरो सोलोंनायनि गोनांथि जानाय बेसादफोरखौ थिनानै दोननाय जायो बेयो सुबुंफोरनि गियान आरजिनाय आरो फरायनायाव गोरलै राहा खालामनानै होयो बिजाब बाख्रिया रांखान्थियारिबो फरायगिरिफोरखौ गोबां मदद खालामो बेयाव गाहाय बिजाब मेगाजिन खौरां बिलाइ लिरनाय बिलाइ DVD बायदिफोरखौ थिनानै दोननाय जायो लिरनाय बिलाइ माने मेनुस्क्रिप्टखौ होनना बुंदों बेनिफ्राय दङ बिजाब बाख्रिया मोननै रोखोमै दाजायो बेनिनो मोनसेया जादों सुबुंफोरनि बिजाब बाख्रि माने पाब्लिक सेक्टरनि आरो गुबुन मोनसेया जादों फालांगियारि कमार्शियेल बे मोनसे फालांगियारि बिजाब बाख्रिखौ गाहायै फालांगिनि थाखायल' खालामनाय जायो बेखौ सोहोर नोगोर बायदिफोराव फसंनाय जायो आरो फरायगिरिफोरा बेनिफ्राय रां होनानैसो बायनानै बिजाबफोरखौ फरायनो खाबु मोनो गुबुन फारसेथिं सुबुंफोरनि बिजाब बाख्रि एबा पाब्लिक लाइब्रेरिफोरा जाबाय गुबुन गुबुन थावनिफोराव गुबुन गुबुन खाबु होनानै फरायसंनाय जायो बेनिनो फरायसालिफोराव थायो फरायसालिमाफोराव थायो क्लाबफोराव थायो स्टेसनफोराव थायो इउनिभार्सिटि बायदिफोराव फसंनानै दोननाय बिजाब बाख्रिया मख'जाथाव बेनिनो फरायसालि फरायसालिमा इउनिभार्सिटि बायदियाव फसंजानाय बिजाब बाख्रिफोरनिफ्राय फरायसाफोरा बेसेन गैयालासे फरायनो खाबु मोनो आरो दाबसे थावनियावनो गोबांथार बिजाबफोर फरायनो खाबु मोनो बिदिनो क्लाब आरो स्टेसन बायदि बिजाब बाख्रिनिफ्रायबो फरायगिरिफ्रा बेसेन गैयालासे गोबां गोनांथार बिजाबफोरखौ गोरलैयैनो फरायनो खाबु मोनो बिजाब बाख्रिया थोंजोङै बुंनो थाङोब्ला मोनफा समाज दागिरि बुंजायो जेराव जायखिजाया सुबुङानो बेनिफ्राय फरायनायनि खाबुखौ लानो हायो आरो गियान लानानै साफा समाजनि गेबें सुबुं जानो खाबु मोनो बिजाब बाख्रिया गाहायै फरायसाफोरनि मोजां लोगो बादि बिसोरनो हरनाय हमवार्क आनजादनि आयदा बायदिफोरखौ बुथुमनायाव बिजाब बाख्रिया हेफाजाब होयो लोगोसे गोजाननि गोनांथार बिजाबफोरखौ बिजाब बाख्रियाव थिनानै दोननायलाय जायगायावनो बैफोर बिजाबफोरखौ फरायनो खाबु मोनो गुबुन फारसे जायखिजाया सुबुं आरो बिजिरगिरिफोरखौबो बिजिरनाय आरो गियान स्कलारफोरखौ थारमाने गियान आरजिनायाव बिजाब बाख्रिया थोजासे हेफाजाब खालामो बिजाब बाख्रि थायोब्ला बै जायगायाव सुबुंखौ फरायनायनि थुलुंगा लाबोनो हायो आरो सुबुंफोरा फरायनानै गोरलैयैनो गियानखौ आरजिनो हायो लोगोसे सम बारहोनोबो हायो जायनि गेजेरजों सासे मानसिनि मेलेम आरो गोसोनि जौगानाया बांबोयो सासे सुबुंनि गासै सुबिदा बादि फरायनायनि खाबु गोनां थावनियानो जादों खालिबोल' बिजाब बाख्रिनि मोनसे गेदेरथार हाबायानो जादों बियो बिजाबफोरखौ रैखाथि होनानै दोनो गुबुन लिरगिरिफोरनि गोनां गेदेर फिसा बिजाबफोरखौ इयुननि थाखाय थिनानै दोननायनि मोनसेल' राहायानो जादों बिजाब बाख्रि बेनिखायनो जायफोर बिजाबफोरा बिजाब बाख्रियाव दोनजाया बेहा गोमालांनायनि खाबु थायो दा गोजौनि सावरायनाय बोरायखौ नोजोर होयोब्ला नुनो मोनोदि बिजाब बाख्रिया मोनसेल'नो जायगा जाय गोबांथार गियाननि फुंखाफोरखौ थिनानै दोनजायो समाजाव मोजां लामा दिन्थियो सुबुंनि आखु दायो निजोम थासारि सोरजियो फरायसाफोरखौ रांखान्थियारि रैखाथि होयो बेनिखायनो जोंनि समाजाव बिजाब बाख्रिनि जोबोर गोनांथि दङ दा बेवहाय जोबोद गोनां खोथाफोरखौल' लानानै सरजाबनानै होनाय जादों दा बेखायनो बेयो 8 मार्क्सनि बेयो जथेस्थ' जायो होनबा 8आनो बांसिन फैयो मेट्रिकआवबो 8आनो फैयो दा बेखायनो नोंथांमोननो लोगोसे बेखौ लाबोनो होफैदोंमोन शेयार खालामनानै हो जुदि नोंथांनो गोनां नङा गुबुन फरायसाफ्रा जाहाथे हेल्प मोनो आरो बेबायदिनो गुबुन भिडिअ नोंथांमोना नायनो लुबैदोंबा डेसक्रिपसनाव मोनसे लिंक दं बेयाव हाबनानै बे प्लेलिस्टनि लिंकजों गासैबो इडुकेसननि गोनां आयदाफोरखौ नायना लानो हानाय जागोन एसेनोसै गोजोन्थों